लोगोफोर दैयाव गलांनोबो हानाय बैजा देन्जार दै जाखादों इयाव अनसुदों आंदो अनसुआ फैगासिनो अनसु माने अनसुमै बाबा दैया देन्जार जाखादों नुदोंना ए दैबा ना सियामनो फिथाइ दङलै माथो इयाव वाव मोजांसिन दङ नै खावलै जानाया साला दैया बाबा देन्जार बुगालांखागोन देन्जार दै जाखादों वाव इयाव बारनांगौबा थैखाबायसो बुखारलांजागोन फाग्ला दाहारखा Unsumaya badlo deh badlo menjabai nengah menjabai labai sonaनै ओंखारनोसै दानिया मादै ओंखारगोन दा ना भिडिअ लानि ओंखारनायखौ जागोन दे खायसे जाबावगौमोनलाय ओइथिंसो दं खोमा थाइथाम थाइब्रै थाइबा थाइब्रैखौसो लाबाय नै बुनानै जानि र' दैयाव हाबनो नायनि बुखारलांबासो एसे आङो सेन्देलखौ दोनथ'नियाव औ जि गुसुखा दैया फैलाय माइ गड इमान गुसुहा डिस्क' गुसुखा नै दैया गुसुथार दैया देन्जार गुसुखाबार
सेमफ्रेमा ओइ जि गोमोन गोमोन दङ नैयाव इयावसो दंसै नामा सेमफ्रेम फिथाइयालाय थाइसे हानबावबाय आङो बुंबाय देखो गोमोन गोदै थालिरनिया नांजुबायलै गोदैथार खिन्थु ओंखाम उखैदों बिराद थाबायनो फैनानै फैसा गैयाना बिखार बेनिखायनो नागिर जादों आङो ओइ गोदैथार जानोबानो लिपस्टिकआसो खारजोब्बाय नै अख्ला अख्ला जानानै असाइसथार मानसियाबो लिपस्टिकखौ नामा मोजां नुखाया कालाबुन बिदि दाउखानिफ्रायबो गोसोमसिनबावसो हांगार बायदि एकदम गोसोमथार आङो आरो पाउदार बनाबाथ' जि लेथ्रा नुखायो अमा बुन्दा अमा गोसोम बायदि नै सेमफ्रेम लाबाय आङो आंहा नै सिउ साइज थारा र' नै जाबावनोसैथ' मेंबाय लोगोफोर नांजाबाय महर गैयि हाराव हाथाव सासे सिख्ला